पहिलानो जोंनि बुबागारानो खुलुमैया फारो तै जोंनि प्रेस मिडियारानो हामबाय थांनाय ठीक 12 तारिख सिगां सरि 12 दिननि सिगां जोंनि बुखुकजोक पुर्णति देबबर्मा बोसाइरंनि मुंखे बिक्रम देबबर्मा थांनाय 12 तारिख सिगां द्रप खोनाखानो बनि 13 दिन दंखा श्राद्ध दंखा सराय बुसा बायरो द्रप बिखानो ब लामागो नमरपुर थांमानि हस्पिटाल लामागो लांमा आरि लांखा बेलायखानो खारियाव मोसंसा तैबो बुखुकजोक खरकसा सिनि TWF नि खरकसा एकदम एक्टिव वार्कार दंमानि सिनि अम हरिपुर बिसिबाय खबजा आनि अम्पि नगर कन्स्टिट्युएन्सिनि बायनो खबजा गामिबो मुंखाय देवेन्द्र पारा संताबो थाइसक फैखा ओंखे बनि नुखुंबाय बनि yang buma tong jago bekrajek ora bo hamjuk sokai mani sini purnoti bukhukjuk purnoti de bormani parangkha sini uttor moharani teliamro sub division klayo o jagana ora bo hamjuk sokai kya okai bini sarai okora hiani gandara basai tongo bo class 6 okorai tongo te khoroksa sarai tini baige thik 12 din khosi sarai asai mani buma bono yakai kalang thangjaka boni bangai seng belai khana sini tipramo thani torop theke नुखुंनि थानिखौ खाकजांमा हामबाया फागो तै काइतरनि थानि जों सुरिबो जों बर'नि नुखुं गाहाम करंगा दंथों बनि फलाबो गाहाम करंगा दंथों यां साकाबो दंफानो काइतर खारियबथों बनि नुखुं तेबो गाहाम करंखे दिसाथों तै बनि बसाखो लई दंगो बनबो गाहाम करंखे जों जेमान साखिनि पार्टीनि पक्ष থেকে जों बनो हेल्प खायनाय ओंखे जों तिनि सिकन साकाइसा बनि फेमिलि न फाइनान्शियली गाइसा जों डोनेट खायखा जुबाखा ओंखाय जिनारो जागा नुखाना चिनि अर लोकलनि जारा लिडार्स दंनाय रक चिनि अलेन मल सम दंगो बखरकसा चिनि वाइकेफ नि चिनि आईटी नि दायित्व दै सामं तां दंगो ते खरकसा दंगो चिनि यां चिनि कमल बंसेर चिनि भाइस चेयरमैन बिसिनि ते अन्नानो चिनि अर जागा लिडार्स दंगो चिनि ओ आमचाइनि चिनि तिप्रा मथानो हामजानाय ते बुबागारानो हामजानाय चिनि वारियार जतन दंगर जागा अखरा जाखरा जतन नंबो हामबाया फागो ककिसा सामना रुंथा